गुमैया अमानि न' दुमगासिनो लोगोफोर अमा गग्रा अमा गन्द्रा गग्राथ' होना अमानिखौ गन्द्रासो होनो नालाय नै अमा गन्द्रा दुमदों आरो लोगोफोर दाउ एवबाय जोंहा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आं दा नै मैगं खानो नागिरदों बहल बिजौ जोगोनार बिजौ नै दिनैहाय बेखौनो जानोसैलाय आरो लोगोफोर बोथोर गरम नालाय लोगोफोर आङो दा खानोसै नै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै आं दा मैगं खाग्रोनोसै आरो सनाफोरनो नै साइज जाथारबाय नै लोगोफोर गोखा फिथाइयाबो नै देरहांबाय आरो दिनै जाथ'ला दिनै बहल बिजौ एरिल' जानोसै मैद्रु जानोसै लोगोफोर मैगं खानोसै आं एबार नै बहलाबो फिथाइया देरबायानो दिनै फिथाइखौ जाला आरो बिजौफोरखौल' जानोसै बिबार एरि लगायनानै जानोसै आरो बहल बिजौ जोगोनार बिजौ नै गोखा फिथाइयाबो साइज देरहांबावबाय आरो नै गोखा फिथाइखौ जाथ'ला दिनैहाय नैयावबो जोगोनार बिजौआ दं आरो बेयावबो बहल बिजौआ बेखौबो खाहैगोन मैगं खागासिनो खानोसै आं लोगोफोर नै स्लिम स्लिमथाम सान्दुं गोसाखाय नै थाव फुननाय बायदि अखा एसे खमखाय खानानै लाग्रोनोसै लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै आं दा मैगं खाग्रोनोसै लोगोफोर साइज मोनथारबाय नै जोगोनार बिजौ बहल बिजौआ नै मैगं साइसे लोगोफोर नै जा साइजथार जोगोनार बिजौ बहल बिजौआ मैगं साइसे जोंहा बिमा फिसा मैगं सायदों ने नानि मैगं सायदों जोगोनार बिजौ बहल बिजौ ने जोंहा जानोसै नों जागोन ना जाया जायो गोरलै ना लाजै लाबो मैगं सायगासिनो जोंहा लोगोफोर नै आङो दा सायगासिनो आरो सायखांबाथाय दालि जल संसै आरो आङो ओंख्रि गिदिरखौ दालि जल ओमफ्राय जोगोनार बिजौ मैद्रु ओमफ्राय दाउ बेदरबो एवगोन आरो दाउ बेदर फ्राय आलु दाउ संनोसै ओरैजाय फिसाजोआबो हास'लागासिनो आरो मैगं सायनायानो जाबाबो जायाबाबो बेहाथ' मोजांखौसो हास'लाबाय थायो नालाय नै लोगोफोर सायखांसै आं दा नै सायखांबाय आंहा लोगोफोर मैगंखौ नै संनाय खावनाय स्टार्ट खालामसैलाय मा मा सङो नोंथांमोना एसे दिन्थिनोसैलाय आरो दिनैनि ओंख्रिखौ सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला नै मैगंखौ सायखांबाय आरो आङो दा संनोसै बरिया टेस्टि जोगोनार बिजौ मैद्रु बहल बिजौ गोथाव मोनथारो आंहा मैद्रु मैलाफोरखौ दाउ बेदरबो फ्राय एवगोन आरो नै दाउखौबो गोदाखांबाय ओरैजाय दालि रुबाय लोगोफोर जाबायानो संसै लोगोफोर जोगोनार बिजौ मैद्रु संबाय लोगोफोर
देखांबायानो गोरलै गोरलैथार आरो दासो मानला होनाय नै लोगोफोर मैद्रुआ मोनबाय आंना संबाय लोगोफोर आंना दाउ फ्राया मोनबाय नै लोगोफोर मोनजोब्बाय आंना ओंखाम ओंख्रि संनाया दसे थानानै जानोसै मोनजोब्बाय आयौ अयथासार गरमहाय नै सिलायावथ' जोंलायखाबाय सान्दुंआनो ओइ दैयाबो खुरखागासिनो वाटार साप्लाइनि ओइ गसरजोब्बाय बन्द खालामहैनां जोब्बाय आरो दै हरनाया नयथा जाबाय नालाय दै हरबाय आरो वाटार साप्लाइनि दैया लोगोफोर आंना बिबार गायनाया समायना समायना अमा फिसायानो जाफैबाय थायो बिबारखौबो बारहांदों हुस थुस थुस नैलाय अमा फिसाया माबायदि सिलायाव जोंनि नङा आरो मालायफोरनिसो नै माबायदि बिबार एरि जाफैयो हुस थुस थुस हुस हुस थुस थुस ओइ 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 सेस सिलायाव नै जोगो जोगो फैथारोहाय नै लोगोफोर गुमैया बैयाव अमा गन्द्रा बान्दों आरो अमा गन्द्रा दुमदों ओमफ्राय दै बिहरदों आरो नै आङो गुमैनो दै हैनो नागिरदों आरो ओइ नै अमा गन्द्रा बानायगासिनो ना दैया नै अमा गन्द्रा बानायनाया दै गांबायनो लोगोफोर बानायगासिनो आरो हेबगासिनो बेयाव उखुम होसिगोन आरो ओइ गोजौआव सान्दुं गोसाना दैज्लाङाव नै अमा थाग्रा अखा हाबा माबा थाग्रा बानायदों आरो बे सोरगिदिं बाउन्डारि होजोबसै ओमफ्राय बे गोजौआव उखुम होसिगोन आरो खनासे लोगोफोर अबेथिंजाय दरखं होगोन दरजाया नैथिंजाय दरजा बानायसिगोन आरो दरखं बानायसिगोन अमा हाबलाय ओंखारलाय खालामग्रा बिराद सान्दुं गोसा लोगोफोर दिनैहाय बेयावनो गोजौआव ट्रिपाल खोंना होनोसै ओमफ्राय ओरै बाउन्डारि होनोसै आरो अखा हाबाथ' एसे उसुबिदा जायो नालाय अमाफ्रा थानो मानो न'आव दोनबाबो उरलाबायो ओइयावनो न' लांदां दं आरो ओइ नै ओमफ्राय बेयाव दाख्लैफोर अखा हाबाय थाबा खाबाय सेस उरनानै होजोबो आरो ओइ जिगाब दोनग्रायाव ओमफ्राय नै दा इयावसो बानायबाय आरो गोदान गिलासखौ लांसै आं नांखाया दा नांखागोन ना खानायाव बे रजंखौ दानखुवाबा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनसिगोन सनाफोर अमा गन्द्रा बानायगासिनो आरो